खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लादों। दिनै तामुलपुर जिल्लानि गरेश्वर नोगोराव थानाय विष्णु राभा भवनाव सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बर' बिजोंनि फरायसा फरायसुलिखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों कमल कुमार ब्रह्म बान्था होबोनाय बायदिनो देग्लायबो मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय फरायनानै 19थि कमल कुमार ब्रह्म बान्था मोननो हानाय टप 10 मासियाव आवग्रिनो हानाय सा 10 फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लादों। हाबाफारि बायदियै मासिगिरिनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो फुंबिलिनि 10 रिंगायाव बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय जायो। दिनैनि बे मान बावनाय हाबाफारिनि बेखेवगिरि महरै बाहागो लायो माजबाद खोन्दोनि लोगो एकाउन्ट अफिसार सन्जीब दैमारी बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बोर्डनि लेङाइ मासिगिरि रुक्म गहाय बरुवा बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। थांनाय 2006 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिशिएटिभआव मिशन क्वालिटी इडुकेशन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बेखौ जोङो कन्टिनिउआसलि बर' मिडियाम बा बर' बिजोङाव क्वालिटी इडुकेशन लाबोनायनि थांखिजों जिहेतु सरकारि स्कुल प्राइभेट स्कुल आरो भेन्सार स्कुल मोनथाम केटेगरिनि जोंनाव स्कुल दङ आरो बर' मिडियामाव मोनसे कम्पिटिटिभ जि मोनसे ट्रेन्ड स्टुडेन्टफोरनि गेजेराव क्वालिटीनि जि मोनसे कम्पिटिशन आरो बेजों लोगोसे जोंनि जे सेन्ट्रेल आरो स्टेट सार्भिसफोर दङ मेडिकेल इन्जिनियारिं सिभिल सार्भिस बेंकिं रेलवे आरो माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे बड'फानि जि मोनसे थांखि बे थांखिखौ नोजोर होनानै जोङो बे मिशनखौ लादों। बे मिशननि गेजेरजों बर' फरायसा फरायसुलिखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायनि मोनसे थांखि आरो बे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ बांहोनो थाखाय स्टुडेन्टफोरनि गेजेराव मटिभेशन लाबोनो थाखाय आरो बिथांमोना जाहाथे एनकारेजमेन्ट मोनो बे मोनसे थांखियाव कमल कुमार ब्रह्म जाय जोंनि सासे गेदेमा शिक्षाबिद जाय सासे लिरगिरि थुनलाइगिरि आरो बे महान सुबुंनि मुङाव बे बान्थाखौ बावदों। देग्लाय बोसोराव 2025नि 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गरेश्वरनि बे विष्णु राभा भवनाव जोङो दिनै बावबाय आरो 93 पइन्ट सामथिं नयन कुमार बर'आ तामुलपुर UN एकाडेमिनिफ्राय गिबि मासि आवग्रिनो हादों आरो गुबुन गुबुन जिल्लानि फरायसा फरायसुलिया बे मासिखौ आवग्रिनो हादों। दा नायदों जोङो जे देग्लाय बोसोराव मेट्रिकनि रिजाल्टआ आसाम नाङैनो सिगांनि रुजुनायाव एसे पार्सेन्टेजआ 5% ल' जादों। गुबुन फारसेथिं गुनु उत्सबनि रिजाल्टआबो बिटिआर ओनसोलाव माखासे जिल्लायाव मोजां नङा। गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बे होनाया बे सोलिबाय थागोन किन्तु समाजाव हारियाव फरायसा फरायसुलिफोरखौ आरोबाव बांसिन गुन गोनां लाबोनो थाखाय गियान आरजिनो थाखाय बिथांमोननि जिउआव देरहासार जानाय सासे सुबुं सम्पद सासे मोजां आखल गोनां मोजां गुनि गियानि व्यक्ति बे रिसोर्सखौ दाना होनायनि बिबाना दुलाराय बर' फरायसा आफादनि गार्जेननि आरो फोरोंगिरिनि आरो एन्टायार एनभाइरनमेन्टखौ जोङो बिल्ड आप खालामनांगोन। दा बेखायनो जोङो दिनै आरोबाव थांखि लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ मैखोमनिफ्राय मैखोमसिन आरो जोङो बांसिन हाबा मावगोन जाहाथे इयुनाव बांसिन जोंनि जि मोनसे क्वालिटी मिशननि जि अबजेक्टिभ बेयो जाफुंसार महर मोनो। दिनै 23 मे आरो बे 23 गोथार खालाराव जोङो गरेश्वराव थानाय नैबे विष्णु राभा भवन
बेवहाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि कमल कुमार देरहासार बान्था जि गथायनाय हाबाफारि आरो बेजोंनो लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद जों जथायै मेट्रिक आनजाद देग्लायनि 2025 इं मायथाइनि मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादावहाय सेथि थाखोआव उथ्रिसारनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो बरायनाय जादों आरो बेवहाय जोङो दिनै गासै जोंहा 1384 फरायसाया जोंहा देग्लाय मेट्रिक लिरदोंमोन आरो बिनिनो जोंहा 1006 जन जोङो उथ्रिसारनो हानायखौ जोङो मोनदों आरो बिनिनो 252आ सेथि थाखोआव उथ्रिसारदों आरो नैथि थाखोआव 524 जन आरो थामथि थाखोआव 217 जन आरो बेनि गेजेराव जोङो 378 जनखौ जोङो फेल जानाय जों तामुलपुर जिल्लायावहाय जोङो मोनदों। दा बे मेट्रिकआव जोङो गासै टप 10 हायर सेकेन्डारियावबो जोङो मोनथाम स्ट्रिम साइन्स कमार्स आरो आर्ट्स बे मोनथामावबो जोङो टप 10 जोङो सायख'नानै जोङो दिनै टटेल मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिखौ लानानै 47 जन फरायसाफोरखौ जोङो बरायदों आरो नैबे बरायनायनि गेजेरजों बा मान बावनायनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो थुलुंगाखां होनो नाजादों आरो नैबे जोंनि बरायनाया थारैनो जों जुदि बिथांमोननि खस्थ' खालामनानै फरायनायजों रुजुयोबा आसलते बे जेबो नङा अब्लाबो जोंनि गांसे मान बिलाइ जोंनि नटबुक जोंनि गंसे खोलोम आरो बेबायदिनो गांसे आर'नाइजों जोङो बरायदों। दा बे जोंनि बरायनायखौ जेन बिथांमोना साफ्रोमबो फरायसाया थुलुंगानायनि नेरसोन हिसाबै लायो आरो बेखौ गावनि जिउखौ जाफुंसारनायाव बा थांखि दाफुंनायाव जेब्ला बिथांमोना मेंगोन मालाबा बिथांमोना जेब्ला डिप्रेसनाव गोग्लैगोन दा बे समाव जेन जोंनि नैबे दिनै गथायनाय मान बिलाइखौनो बिथांमोना नायनानै जेन मोनसे एनार्जि बा मोनसे गोहो लाफिननानै गावनि थांखिसिम सौहैनायाव जेन बिथांमोना खामानि मावनो गोहो मोनो दा बेबायदि बिथांमोना जेन जोंनि बरायनायखौ थुलुंगा महरै लायो जों बेखौ बे थांखिजों बिथांमोनखौ बरायदों आरो दिनैनि बे बरायनायाव जोङो गरेस्वर दखरानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा बिथांमोनखौ जों लेंहरदों आरो बिथांमोनखौ लेंहरनानै जोंनि मिरु एबसुआव हांख्रायनाय लेखा आलासि गाहाय आलासि जर'खा आलासि आरो गासै आलासि बिथांमोनखौ जोङो बिबुंथि लाखिहोदों आरो बेवहाय जोङो बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाया जेन थुलुंगा मोनो दा बेखौबो जोङो हास्थायदों आरो साफ्रोमबो फरायसाया बेयाव बाहागो लानाय बिथांमोना जोंनि दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि गासै बेसेन गोसा बिबुंथिखौ गावनि जिउनि माने थांखिसिम सौहैनायाव माने थुलुंगा महरै लानानै अरायसम फरायनायाव गोसो होनानै फरायगोन जों बेखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो। लोगोसेनो जोङो दिनै नैबे बरायनाय हाबाफारिजों बेवहाय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसाया जेन दिनै बरायजानाय फरायसा बिथांमोन जायफोर दिनै बरायजाबाय उथ्रिसार फरायसा बिथांमोननि माने बिथांमोनखौ जेन बिथांमोना उनसङो जेन दिनै बरायजानाय फरायसाफोर बायदिनो उननि दिनै बाहागो लानाय फरायसाफोरा जेन बिथांमोननिफ्राय थुलुंगा लानानै गावसोरबो जिउआव जेन दावगानो थाखाय खस्थ' खालामनानै फरायो दा बिनि थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै,
थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।